दिनैहाय नैबे अरांगाजुलियावहाय मनै सेरफांनि सिङावहाय गोबां जाति जनगोष्ठीनि जोंनि गोबां दलनि रायजो राजाफ्रा जयैनो 1500सो दिनैहाय इउपिपिएलआव जगदान जाबाय। दिनैनि बोथोरा इउपिपिएलनि बोथोर। बयबो रायजो राजाफ्रा प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव बिटिसि ओनसोलाव जेरैबायदि जौगाबाय बेखौ मोजां मोनदों आरो दिनैहाय खुनु जाति धोरोमनि खोथा गैया। इउपिपिएल ट्रेक्टर माने जौगानाय, ट्रेक्टर माने शान्ति, बे बाथ्राखौ दिनै बुजिदों। ओंखायनो दिनैहाय खना खनला जेरावखि थाया मानो बिटिसिनि सोरगिदिं बयबो दिनै इउपिपिएलनि प्रति मोजां मोननानै दिनै फैबाय थादों। मोनसे ओनसोलावहाय मोनसे जायगायावनो 1500सो जि मानसिफोर जयेन जानाय बे गोरलै बाथ्रा नङा। रायजो राजाफ्रा ओरैबायदि गोदौबाय जे इउपिपिएलखौ नांगौ। गतिके गासैबो बिटिसिनि मोनफ्रोमबो समस्थियावनो इउपिपिएलनि थाखाय दिनै बयबो खामानि मावनो थाखाय जगदान जादों आरो जों बयबो आइ आफा रायजोफोरखौ बेनि थाखाय जों साबायखर बावदों आरो जोंहा मोनसे फोथायनाय दङ जे एबार आरोबाव सेप्तेम्बराव जानो गोनां जोंनि बिसायख'थि बेवहाय इउपिपिएलआ जोङो गोबां सिट लानानै जों देरहासार जागोन आरो जों सरकार दाफिनगोन।